दुर्गा दासआ सोर बेखौ बिथाङा मिथिना लानाया मोजां। दुर्गा दास बर' नङा बियो, उनथिंखालि बिथांनि बर' गैया, दुर्गा दाससो। बर'नि बिनियाव इसेबो थुबथिंसेबो थै गैया बर'नि दुर्गा दासनियाव, जों बेखौ मिन्थिगौ। जोंनि जायगानि मानसि दुर्गा दासआ एबसु आन्दलन आसु आन्दलन जिखिनि जारिमिन जों बयबो मिथिगौ दुर्गा दासनि रला मा। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फैबाय थानाय जि लकसभा बिसायख'थि बेखौ लानानै ससियेल मिडियायाव जिखिनि बाथ्रा बुंबाय थादों कास्टम बसुमतारी बिथाङा, बेखौ लानानै जों दिनै दिमकसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै एबसुनि सासे मावथि हिसाबै दुखु फोरमायदों। बिथाङा जिखिनि बाथ्राफोरखौ दिनै ससियेल मिडियायाव बुंबाय थादों, जोङो बर' माहारिनि थाखाय खोब दुखु गोनां बाथ्रा। कास्टम बसुमतारीया सोर जों बेखौ बयबो मिथिनानै लाग्रोनांगोन। कास्टम बसुमतारीनि फाउन्डेसना मामोन, कास्टम बसुमतारीया दिनैनि तारिखआव बेसेबां खोथा बुंनो हानाय क्षमताया बबेनिफ्राय फैखो? हु इज कास्टम? जों बेखौ बयबो मिथिना लानाया मोजां। बर' हारिनि सासे जोलैनि हांगार कास्टम बसुमतारीया। कास्टम बसुमतारीयानो जाहैदों सासे लामा दिंग्रायनाय, लामा आन्दायनाय, एबसुआव थानानै गावनि आखल आखुखौ दानानै लानांगौमोन, गाव सासे गोरों सुबुं महरै बर' जातिनि थाखाय खामानि मावनांगौमोन। किन्तु बिथाङा एबसुआव थानानै दिनै गावनि गाज्रि आखुनि थाखाय, जाय समाव बिथाङा गावखौ सासे रोंखा राखा बर' सुबुं, बर'नि सासे सुबुं सम्पद हिसाबै सोरजिनानै लानांगौमोन, बै समाव गावनि गाज्रि आखुनि थाखाय एबसुनिफ्राय एरख'जानाय सासे सुबुं बियो। आरो दिनै हाग्रामानि लाख लाख फैसा लानानै मानसिक भावे दुर्बल जाबाय, मेन्टेलि डिसअर्डार जादों, हाग्रामानि माखासे प्रेसाराव बिथाङा थाद'नो हायै जादों। दिनै स्थितिखौ बिथाङा खोमानानै लादों, जायनि थाखाय बियो प्रेस मिडियाखौ लोगो मोनोब्लानो, माइक्र'फनखौ मोनोब्लानो मा बुंनांगौ बेनि सिमा थाया। गोसोआव जि फैयो, जातियाव समाजाव बेसे गुबुंले बिनि गोहोम गोग्लैगोन जेबो सानाबालानो गोसो होनानै गोसोआव फैनाय खिनिखौ बिथाङा बुंजोबबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांखौ धिक्कार होदों। जोलैनि हांगार बिथाङा, दिनैनि तारिखआव जों बिथांखौ बयबो नासयनांगौ। बर' हारिनि गेजेराव बर' गामिफोराव बिथाङा फैयोब्ला जों बिथांखौ होसोनांगौ। सोर बे कास्टमा? दिनै सासे सिख्लाखौ बिथाङा मोजां मोननायनि सल'आव सिख्लानि जि बदनाम जानानै एबसुनिफ्राय एरख'जादों, बै दुखुखौ बिथाङा दिनै दुखु होखारनायनि खिथेर नागिरनानै एबसुखौ लानानै माखासे बाथ्राखौ बुंदों। मानाव गेदेर एबसुनि आफादगिरि सार दिपेन बर' बिथांखौ गोबां खोथा बुंदों। एबसुआ दिनैसिमबो एबसु हिसाबैनो दङ। दाजेननायनिफ्राय एबसुआ जिखिनि खामानि मावबोदों, एबसुनि संबिधानखौ लानानै दिनै एबसुनि लामाया गोथोंजोंनो थांगासिनो दङ। एबसुआ लामा दिंग्रायाखै। जाय लामाजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आगान सुरदोंमोन, जाय लामाखौ लानानै, जाय प्रिन्सिपाल आइडियलजिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खोथा बुंदों, बे एखे लामाजोंनो दिनैनि एबसुनि दैदेनगिरि बयबो बे लामाजोंनो थांगासिनो दङ। आरो दिनै एबसु हिसाबै जाति दानायनि बाथ्राखौ सानफ्रोमबो सानगासिनो दङ। दा कास्टम बसुमतारी बिथाङा एबसुखौ लानानै माखासे खोथा बाथ्रा बुंनायखौ जों खोब दुखु मोनदों। बिदि जानो नाङामोन। दिनै दुर्गाखौ लानानै बिथाङा सापर्ट होदों। दुर्गा दासआ सोर बेखौ बिथाङा मिथिना लानाया मोजां। दुर्गा दास बर' नङा बियो, उनथिंखालि बिथांनि बर' गैया, दुर्गा दाससो। बर'नि बिनियाव इसेबो थुबथिंसेबो थै गैया बर'नि दुर्गा दासनियाव, जों बेखौ मिन्थिगौ। जोंनि जायगानि मानसि दुर्गा दासआ। एबसु आन्दलन आसु आन्दलन जिखिनि जारिमिन जों बयबो मिथिगौ दुर्गा दासनि रला मा। दुर्गा दासआ बै समाव बबे आफादाव थानानै बर'नि फंसेबो बाथ्रा बुङाखै। बर'आ हालाय हाफाय जानाय समाव दुर्गा दासआ बर'नि जाना आय' होननानै फंसेबो राव बुङाखै। बर'खौ रैखा खालामनायनि थाखाय बिथाङा सिन्था खालामाखै। अब्ला जों दुर्गा दासखौ बोरैहाय बर' होननानै बुंनो? बर'नियाव थै गैया दुर्गा दासनियाव। बेयो सासे सिंगल एजेन्डा गोनां पलिटिशियान बिथाङा, जायनि उद्देश्यआ, जायनि लक्ष्यआ गाव सासे पलिटिशियान महरै थांनानै थानाय। गाव बिथाङा बिपिएफजों फैनानै खामानि मावफैदों। बिपिएफ राजखान्थि दोलोआव केन्डिडेट जाफैदों। बिनि थाखाय बिपिएफ हान्जाया बिथांखौ सापर्ट होदों। बे खोथाया पलिटिकेल एजेन्डा, राजनैतिक भावे बेयो सोलिगोन। नाथाय जाति हिसाबै दुर्गा दासखौ दिनैनि तारिखआव बर' होनना बुंफैनायनि जेबो जुक्ति गैया। बिथाङा बर' नंखाया। सिगांनिफ्रायबो बर' नङा, दिनैबो बर' नङा, इयुनावबो बिथाङा बर' नङा। मानोना बिथांनियाव बर'नि सिन्था सरसाया बेरखांनाय नङा। बेनि थाखायनो जोंनि रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा नोंथांमोना कास्टमनि बाथ्रायाव गोदौनो नाङा, गोजावनो नाङा। कास्टमनि बाथ्रायाव बावगारलांनो नाङा बर'नि जारिमिनखौ। दुर्गा दासआ सोरमोन?
दिनै कास्टमा सोर लामा ससेयाव ओंखारफैबाय बिथाङा दाखालि बयो एबसुनिफ्राय एरख'जानायनि उनाव बबेयाव थागोन बबेयाव मागोन जानानै हाग्रामानि आथिं सुहोनानै हाग्रामानि आथिं हमहैनानै बिथाङा दिनै गाव जेने तेने थांनानै दङ माखासे लाख लाख थाखा फैसा लानानै गावनि संसारखौ बिथाङा सुंस'दों गाव सोलिदों नाथाय हाग्रामानि प्रेसाराव दिनै हालाय हाफाय जादों खोथा बाथ्रा बुंनो गोनां जादों बिनि थाखाय एबसुखौ टारगेट लादों आरो एबसु हिसाबै दिनैनि तारिखाव बिसायख'थियाव आगान होदों बिनि लक्ष्य उद्देश्य मोनसेल' बुहुमाव थांनानै थानांगौ बर'आ 1000 बोसोर थांनानै थानांगौ आरो बर'आ माहारि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला बर'नि माहारि बादखौ लानानै माखासे खामानि मावनो गोनां दङ गोलाव समनिफ्राय बर'आ आन्दोलन खालामबोदों बर'आ मोनफ्रोमबो समाव एनडिएफबिनि थाखाय आन्दोलन खालामदों बिएलटिजों आन्दोलन खालामदों पिएफनि आन्दोलन खालामदों एबसुनि आन्दोलन बर' रायजो राजा आइ आफा साफ्रोमबो एबसुजों लोगोसे आन्दोलन खालामबोबाय थादों आरो बिथांमोन जाय आन्दोलनकारि बिथांमोना साफा साफा जारिमिन बिथांमोनानो गावनि लाइफआव गावनि जिउआव गावनो मोनसे दलिल महरै दङ गाव साफा साफा जारिमिन गोथां जारिमिन जाय खोथा बाथ्रा बुङो जे बर'आ एखेलगे जुदि सिन्ता खालामनानै जुदि जों नायोब्ला बर' हिसाबै जुदि साननानै नायोब्ला जोंहा माहारिनि बागै खामानि मावनो गोनां गोबां दङ जाति हिसाबै थांना थानो थाखाय जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय फेहेरनो थाखाय जौगाहोनो थाखाय मावनो गोनां गोबां खामानि दङ गोबां गोलाव लामा हान्थिनो गोनां दङ दा बे समाव जोङो गुलुं गुजुं जानांगौनि जेबो खोथा बाथ्रा गैया बेले बेले साननांगौनि जेबो खोथा बाथ्रा गैया आबसुनि सिन्ताया गोथों जोङो थांनाय 2020 आव एकर्ड मोनसे खालामदों एबसु एनडिएफबि इउबिपिअ आरो दुलाराय बर' रायजो राजा आइ आफा बयबो लोब लोब आन्दोलन खालामनायनि गेजेरजों सुक्ति मोनसे खालामबाय थांनाय 2020 मायथाइयाव आरो बे सुक्तिखौ दहाय होनानै बे सुक्तिखौ मावफुंनायनि उद्देश्य लानानै थांनाय बिजेपि सरकारा जिखिनि बर'खौ सन्मान होबाय बर' आन्दोलनकारिखौ सन्मान होबाय एकर्डखौ खालामबाय बेखौ जोङो सन्मान होफैनानै फैबाय थानाय समाव जिहेतु सुक्तिखौ मावफुंनानै लानांगौनि मोनसे गिलिर बिबाना जों बयनावबो दङ बिनि थाखायसो दिनैनि तारिखाव बिजेपिखौ सापर्ट होनानै एबसुआ खामानि मावदों बिनि ओंथिया बे नङा जे जों सोरबा दिलीप सैखियाखौ मोजां मोननानै बिथांखौ भट होनो थाखाय जोङो एबसुआ खामानि मावदों बिनि ओंथिया बे नङा बिनि ओंथिया जों निजस्व भाबे एबसु हिसाबै जों सिद्धान्त लादों बेखौ दिनैनि तारिखाव बेखौ कास्टम बसुमतारी बिथाङा बुजि मोनाखै पलिटिकेल राजखान्थियारि जि खैसाराव गोग्लैनानै कास्टमा हालाय हाफाय जानानै एबसुखौ टारगेट लादों दा बेखौ डेमक्रेसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों गोख्रोङै सोंखारिदों कास्टम बसुमतारीया गाव थिग थानांगौ गाव हिसाबै गावनि जि मेन्टेल डिसअर्डार बेखौ बिथाङा थिग खालामनानै लानांगौ मोजां मोजां खोथा बाथ्राफोरखौ बिथाङा सिन्ता खालामनांगौ फैबाय थानाय समाव जों बयबो बर' माहारि हिसाबै एबसुजों रायजो राजा नोंथांमोना लोब लोबहै बाहागो लागोन दख'रा आफादनि डेमक्रेसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो बिटिआर बासिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम जों हांख्राय हरदों जोंहा उद्देश्यआ मोनसेल'खा बर'खौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय बर'खौ जाति महरै 1000 बोसोर फोथांनानै लाखिनाय बिनि थाखाय जोङो मा खामानिखौ मावोब्ला जोंनि थाखाय मोजां बेखौ लानानै एबसुआ सिन्ता खालामनानै दिनैनि तारिखाव खामानि मावदों बिनि थाखाय बावगारलांनो नाङा जोंनि उद्देश्यखौ जोंनि जि जारिमिन जोंनि जि स्ट्रागल बेखौ सोरबा कास्टम बुंनायाव बावगारनो नाङा जोबथारनायाव बयनिसिमबो साबायखर जासिनानै जोंनि बे कास्टम बसुमतारी बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंबाय बेखौ जोङो सोंखारिदों जों दुखु फोरमायदों आरो जोंनि बे प्रेस मिटखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ